खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि गोलाव बोसोरनिफ्रायनो समाजखौ गोसो गोथारै सिबिबोबाय थानाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय मुश्री बिश्वनाथ बसुमतारी बिथाङा थांनाय 6 दानसो सिगांनिफ्रायनो गिख्रंथाव बेराम थ्रट केन्सारजों भुगिनांगासिनो बावैसो सिगां बिथांखौ गुवाहाटीनि डक्टर बी बरुवा केन्सार इन्स्टिट्यूटआव फाहामथाय लानो थांनाय जादोंमोन नाथाय बिथांनियाव जेबो इमप्रुभमेन्ट नुयैनि थाखाय न'सिम लाबोफिननाय जायो दासान्दि गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय बिथांनि नखरा नाजागासिनो दं नाथाय रांखावरिनि नाख्रेबनायाव बिथांनि नखरा उनफिनना दङ बेनिखायनो बिथांनि नखरा साफ्रोमबो समाजनि गाहाम हास्थायग्रा नोंथांमोननिसिम आरो बिटिआर सोरखारनिसिम अनसुंथाइ बिदों बिथाङा 1989 मायथाइयाव भलन्टियार फर्सनि गोख्रों दावहारु महरै बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन 1993 मायथाइनि 8 आगस्टआव खुंग्रि दालाइसा एबसुनि गायसनगिरि हिसाबै आफादगिरि बिबानखौ रुजुनदोंमोन 1992 निफ्राय 99 मायथाइसिम तेन्दुआर दखरा एबसुनि आफादगिरि महरै खामानि मावदोंमोन 2006 निफ्राय 9 मायथाइसिम खुंग्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै खामानि मावदोंमोन बेजों लोगोसेनो बिथाङा ओनसोलनि बाथौ आफादफोरावबो थानानै हारि आरो समाज सिबियारि हिसाबै खामानि मावबोदोंमोन बिथांनि सायाव अनसुंथाइ होनो थाखाय गाहायाव होनाय बेंक एकाउन्टआव मदद हरनो हागोन मुं गेवलां बसुमतारी एकाउन्ट नम्बर 324344600139 IFSC कोड SBIN 0007421 कन्टेक्ट नम्बर 7395925711 दानिया फैदो बिथां बिश्वनाथ बसुमतारी बिथाङा बर' हारिनि थाखाय माबोरै खामानि मावबोदोंमोन बिथांनिफ्राय आबुङै मिथिनानै लादिनि आंनि नामा बिश्वनाथ बसुमतारी खुंग्रि थाइखोगुरि गामि दा आंनियाव बे माखासे आं एसे खोन्थानो आखायाव लाबाय दा आङो माबा हिसाबै मानसि हिसाबै सुबुं समाजजोंनो गोरोबनानै थाबोनाय हिसाबै आंनि एसे सिगांनि बाथ्राखौ खोन्थानो नागिरदों आंनि समाजाव माखासे खामानि मावनाया जाहैबाय जेब्ला आं लाइमोन सेंग्रा देरबाय अब्ला आङो 1993 नि सिगांनि खोथा बे समाव आङो जोंनि बे ओनसोला दानि तेन्दुरा ओनसोल कमिटि एबसुआ सिडली चिरां ओनसोल कमिटि एबसुजोंसोमोन बे तेन्दुरा ओनसोल कमिटि दानानै होजानाया बोखावजानाया रिनेकाटा सान्थिफुर खुंग्रिं इउनिट कमिटिसोमोन आरो बे समावनो आंखौ अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै आंखौबो बिबान होनानै खामानियाव मावहोदोंमोन बे हिसाबै आं बाहागो लाबोनानै सोलिबोदोंमोन बेनि उनावसोहाय उनावहाय तेन्दुरा ओनसोल कमिटि एबसु हिसाबै दानानै होजाखांनायनि उनाव इउनिट कमिटि तेन्दुरा ओनसोल कमिटिनि सायाव मोनथाम दानाय जायो बे जाहैबाय सान्थिफुर इउनिट कमिटि एबसु रिनेकाटा इउनिट कमिटि एबसु आरो ओरैहाय आंनि जायगानि खुंग्रिं इउनिट कमिटि एबसु बेखौ 1993 नि आगष्ट मासनिफ्राय सुरु खालामनानै दानाय होनाय जादों बे मोनथाम कमिटिखौ बे जाहैबाय प्रथम ओमफ्राय बेनि उनाव बे आंनि पिरियड टार्म्स जायो बेखौ इउनिट कमिटिनि टार्मखौ जोबखांनानै आंखौ आरोबाव तेन्दुरा ओनसोल कमिटि एबसुआव आफादगिरि हिसाबै आंखौ बिबान गथायनानै होयो बेवहाय 1996 बे समाव बर' सावथाल कमिउनिट कलेज दावराव-दावसि जालायनायदों ओमफ्राय बे समाव आंखौ ओनसोल कमिटिनि एबसुनि प्रेसिडेन्टआबो बे समावबो आं जथेस्थ' बे हारिनि माखासे मोनसे कमिउनिट कलेज बे समावबो बिबान मावनो जों जथेस्थ' जोङो समानैनो समाजनि हिसाबै जों बयखौबो हेफाजाब होदों खामानि मावदों गुबुन जाथि आदिबासि सावथालफोरखौबो जों आखायाव लादों मदद होदों होलायलायदों सहजगता होदों गुबुन जातिफोरखौबो जों हेफाजाब लानानै खामानि मावदों आरो बेखिनि उनावहाय आङो बेखौबो आंनि टार्म्स ओनसोल कमिटिनि एबसु बेखौबो आं फाइनाल मावजोबदों जोंनिया 2 टार्म्स 2 इयार्स टार्म्समोन आरो ओमफ्राय अब्लाबो एसे सिचुवेसनफ्रा थिग नंथारामोन गावजों गाव अनेक गुबुन जाथि बायदिसिनानि गेजेराव दावराव-दावसि जोबनो गैयामोन अब्लाबो बेखिनियाव आङो उनावहाय गुबुन बिबानगिरिफोरखौ रायलायनायनि गेजेरजों
सोलाय सोल' खालामबोना बिदिनो दासिम सोलिगासिनो दं आरो दा ओमफ्राय आं जेब्ला आनसलिक कमिटि एबसुनिफ्राय जेब्ला आङो बिफाननिफ्राय गबाय अब्लाबो आं एडभाइजार हिसाबै आङो आंनि जानाखि ग्रेजुएसन जानाय बियो आङो एबसुआव खामानि मावबोनो समावनो आं खालामदों मानो होनोब्ला सम मोननायखिनियाव आङो सोलोंथाइखौबो आं गाराखै जेसे सम मोन्दों खाबु मोनदों फरायनाय समावनो आङो बे स्टाडिखौबो गेप खालामालासिनो खाबु लानानै आं ग्रेजुएसन खालामदों 1993 बे समावबो आं एबसुआव खामानि मावबाय जाखाजों दंखायो आरो दाबो एबसुआ आन्दलननि मुभमेन्टफ्राबो बेयाव दंखायोआनो मिथिखागौ बेफोरखौ सोबखांबायमोन ओमफ्राय आङो मोनसे जाथाय जानाया जाहैबाय जेब्ला आङो 1996आव प्रेसिडेन्ट मोनदों बेनि नेक्स्ट इयार 1997आव बे समावथ' बिराद सरकारनि नोजोराव जोङो गाज्रि बे समाव जाय इन्डिपेन्डेन्टफोर दङ दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि सायाव अस्त्रफोर लाग्रा दं हिसाबै उग्रबादि होननानै जोंखौनो सानजोबखायोमोन जायनाखि समाजनि खामानि मावग्रा लिडार दैदेनगिरिफोर बिसोरखौ बिदिनो सानोमोन थिग आं 3 थारिखखौ बावबाय सानसेखालि आं क'क्राझाराव थांदोंमोन थांनानै फैनायाव बिलिस रेड जादोंमोन बे बिलिस रेड जानाय समाव बै सट'टिनालि होननानै बुङो बेवहाय एनडिएफफोर दरगावआव बम होनाय बम ब्लास्ट खालामनाय सिआरपिएफफोरखौ रुमनि खाथियाव केम्प दंमोन सिआरपिएफफोरनि बिसोरखौ बम होनायाव थैदों जवानफोर बेनि दायावसो बिराद पुलिस रेड खालामनाय बिराद जनसाधारन जानला मोनलाखौनो लानानै थांबाय हेरेसमेन्ट खालामबाय जाय जेसियान मानसिफोर अबेनिबा संगठननि बिबानगिरिफोर बिसोरखौनो गासैबो दायनिगिरि हिसाबै उग्रबादि एबा उदखारि हानजाजों सोमोन्दो दं होननानै दाय साजायनानै हमलाजोब्बाय थिग बेबादिनो आंखौबो बेबादिनो हमदों आरो हमनानै लांनानै आंखौ मथा मथि सानथामानो जादों ओमफ्राय सट'टिनालि होननानै बुङो बेवहाय एनडिएफफोर दरगावआव बम होनाय बम ब्लास्ट खालामनाय सिआरपिएफफोरखौ रुमनि खाथियाव केम्प दंमोन सिआरपिएफफोरनि बिसोरखौ बम होनायाव थैदों जवानफोर बेनि दायावसो बिराद पुलिस रेड खालामनाय बिराद जनसाधारन जानला मोनलाखौनो लानानै थांबाय हेरेसमेन्ट खालामबाय जाय जेसियान मानसिफोर अबेनिबा संगठननि बिबानगिरिफोर बिसोरखौनो गासैबो दायनिगिरि हिसाबै उग्रबादि एबा उदखारि हानजाजों सोमोन्दो दं होननानै दाय साजायनानै हमलाजोब्बाय थिग बेबादिनो आंखौबो बेबादिनो हमदों आरो हमनानै लांनानै आंखौ मथा मथि सानथामानो जादों ओमफ्राय आंखौ जेल रेकर्ड खालामजोबदों नाथाय रिकुवेस्ट खालामबाय सालायनायनि गेजेरजों संगठन जोंनि एबसुनि गासिबो डिस्ट्रिक्ट आनसलिक लेभेलनिफ्राय आराम्भ खालामनानै गासैबो एसे मुभमेन्ट खालामबाय थानाय जाबाय रायलायबाय थानाय जाबाय बेनि गेजेराव आंखौ आनसलिक 10 आनसलिक कमिटि एबसुनि प्रेसिडेन्ट होननानै मिथिबाय ओमफ्राय मिथिनायनि गेजेराव आंजों लोगोसे हमफाजानाय दंबावोमोन आंनिनो एबसु अर्गेनाइजेसन मावग्राफोर ओमफ्राय सासे हारसा जाम्बा दंफायोमोन ओमफ्राय दैमालु माबानि प्राइभेट हाइ स्कुलनि सेक्रेटारिबो दंमोन बेबो हमजादोंमोन नाथाय गासै बिसोरखौ लांदों जेलाव लांथारदों आंखौ रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों जेलाव हरदोंब्लाबो रिपर्ट खालामदोंब्लाबो आंखौ जेलसिम लांनांसै रुनिखाथा सिडली थानायाव लांनानै बावथालाय लांनानै रायलायनायनि गेजेरजों हाखर सालायबाय सिआरपिएफ डिएसपिजों क'क्राझार डिसि एसपि बिथांमोना गासिबो रायलायलायनायनि गेजेरजों आंखौ जेलनिफ्राय मुक्त खालामनानै आंखौ सिडली थानानिफ्राय रिलिज खालामनानै हगारफिनो बेवहाय जोंनि एबसुनि गासिबो बिबानगिरिफ्रा डिस्ट्रिक्टनि आनसलिकनि आरो माबानि मा होनो ओनसोलनि गासिबो जयैनो रायलायनो बाहागो लाजोबथारदों आरो नैबिदि खारनाव बायद'आव आंखौ हगारनो गोनां जादों दा बे आरो बेनि उनावनो आङो आरोबाव आंखौ समाजनि माखासे खामानि मावनाय हिसाबै
राजनीति बिथिङाव पार्टियाव खामानि मावनो हिसाबै रायजो राजाफ्रानो मावबावनांगौ होननानै दायित्व होनायाव आं बेखौ मावनो गोनां जादों मावबोदों आरो दा बिदिनो माखासे खोथाफ्रा गोबां अब्लाबो आं जिखिनिखौ आङो फंबायमोननि सिगाङाव फोरमायबाय